एसे सोलोंलांदो दे औ दे दे fayda. Nih. बैसागोनि दा माने बोरै जाखो दा बैसागोनि दा मैयाथ' जा 1 तारिखमोन नालाय ओमफ्राय 1 तारिख दिनै नैथि बैसागो दा जों बेवहाय माधुपुर गामिनिफ्राय नै गोजोनपुरि गामियाव जों मोसानो ओंखारबोनाय जादों दा नोंथांनि न'आवबो जों दासो मोसानानै दिन्थिबाय दा जों खौसेथियै जोङो गोदोनि जि जोंनि हारिमु बेखौ जों लाखिनो थाखाय ज' सेंग्रा सिख्ला ओंखारबोनाय जादों खाम सिफुं दामना खाम सिफुं दामनानै मोजां जादों ना देमसि बैसागो मोसानाय जागोन आरो दानि आङो माने आंनि इउटुब चेनेला जाबाय बि मसाहारि इउटुब चेनेल बेहाय माने आपल'ड खालामो आरोना बेनिखायनो माने नोंथांनिफ्राय एसे माने इन्टारटेकसन लानाय जायो आरो ना थेंक इउ बिदि मोसालांबाय थादो नङा होमबा बर'जों बर' बयबो सापर्ट होलायदो दा मोसाबावनोसै आरो ना दे दे दा नायलाबो नायहरदो लोगोफोर मोसानायखौ Hadi.
जोब्बायมาทางคนช่วย เดี๋ยว